गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावबाय नै दिनैहाय आरो खनसेबाव खख' चेम्पियनशिपखौहाय जोङो नायनो फैबावबाय आरोना एशियान चेम्पियनशिपखौहाय दिनै लास्ट स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो ओरैबायदि मानसि जाबाय ओरैबायदि मानसि जाबाय जायगाथोनै फाइनाल जाबाय फाइनाल इन्डियाजों नेपालजों सोर देरहायो नायनोसै सोर देरहायो नायलांबाय था लोगोफोरबो नै नेपालाहाय 2 थांबाय आरोना इन्डियायाहाय 0-1 दङ दाबो मानसिफोराहाय नायग्राफोराहाय बिराद एक्साइटेड जाना दंजोबो आरोना सोर देरहामारगोन
आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बाय बाय।